दायो नोंथांमोननो आङो खोन्थानो थांगासिनो दङ जोंहा क्रिसमासनि मण्डलिनि सेंग्राफोर सिख्लाफोरा एसे माबा-माबि फोसाबगासिनो दङ थ' बाहेरायावहाय बेबायदि जानानै दङ नै फोसाबदों आयौ सेंग्राफोरना बाइकआ नायजाया नै डेन्जारथार थ' बे जाहैबाय गिर्जानि बाउन्डारि नै बियो जाहैबाय संगिना नार्जारि ओमफ्राय माखासेखौ खोन्थाबावनि आङो थ' हाग्रा हगासिनो दङ सासेया नैबे गस्ला सुइटार मामा गोजा गाननाया जाहैबाय रमनि बसुमतारी ओमफ्राय बिहा जाहैबाय रया नार्जारि बिथांमोना बेबादि हाग्रा बंग्राखौ दिनै मावगासिनो दङ ओरैफोरबायदि बैयो जाहैबाय परबि नै आङो खोन्थाबावनि माखासेखौ आरोबाव थ' डियार भिउवार्स नोंथांमोननो खोन्थाबाय बेबादि खामानि मावगासिनो दङ दायो मानसिफ्रा बयबो आरो गिर्जा न' सिङाव मा रोखोम खालामदों आं थांनानै खोन्थाहैबावनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ आं एसे खोन्थाहैबावनि आरोना नै बियो जाहैबाय जोंनि चार्च अफ गड मेघालय आसाम क्रिसमासनि स्टार बावदोंसो थ' सिङाव हाबैनि बे समाव मारै खालामदों बिसोरो बेबायदि सिम्पोल डेक'रेसन दिनै जागासिनो दङ नै गोजौआव गिर्जाया बिराद फिसा जोंनिया बिबारा एसे देखायनायसै मा रोखोम बिबारा माथो फारसे गोलाव फारसे गुसुंसो जाबाय नै निउटना गुसुंसो जाबाय गोलाव जाबाय क्रिसमास ट्रि ओरैबो दङ नै डेन्जार मावो बिसोरो बेबादिनो फिसा डेक'रेसना सोलिगासिनो दङ आरोबाव दंबावो जाबावगोन बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरो दा साबसिनाव फैबावोब्ला नोंथांमोननो देखायबावगोन आङो बे आरो थ' बियो जाहैबाय गासिबो गिर्जानि बाउन्डारि गोजा जाजोब्बाय बेनो गय बागान Pulsar N160 ओमफ्राय नैबेया जाहैबाय Yamaha R15 आयु बिराद गोजौथार गाखोनानैसो सालायनाय बे आं सेंग्राफोरनि बाइकखौ थ' माय डियार भिउवार्स बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय थ' बयनिसिमबो हाजासे हामबाय होनदों आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो आसा खालामो बाखि भिडिअखौ नोंथांमोना आरो शेयार खालामबावगोन बिराद खामानि दंबावो ओरैनो क्रिसमासनि मुङाव आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो
Anima mia. Oh tuh, ale. Ayo. Teh. Deh. Teh. Teh. Gede, jangan tangsai. Nah, jangan tangsai. Istri. Nor मोनसे गाथिनि सोलिगासिनो दङ नै ओरैथ' दाबो कमप्लिटानो जाखाबावाखै दाबो नै माखासेखौ थिं दोनानै दोनथ'बायमोन आरो मोनसे होगासिनो दंबावो सेंग्राफ्रा सिङाव सिख्लाफ्रा बाहेरायाव देनजार उल्थासो खामानिया गाखोबाय बेला sajaibai dali hoगासिनो दोबसियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो गासैबो साजायजोबखांनानै जोबनायाव सफैबाय जोंनि माखासे मण्डलिनि सेंग्रासाफोर सिख्लासाफोर उन्दै गथ' ज' जानानै गावसोरनि हामजानाय आरो मोजां मोननाय बायदि बिसोरो खालामबाय आरोना थ' बेवहायनो जोंहा सन्तुष्ट जानानै थानो नांगौ जाहैबाय माखासेफ्रा थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बियो मोनसे फिसा जोंनि गिर्जाया फिसाथार थ' बेखौनो साजायबाय आरोना हामबायसै